Hello everyone, welcome back to my channel. आंनि channelआवहाय बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों आंनि दिनै नोंसिनि गेजेरावहाय नोंसिनि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय फिसा ब्लग बे ब्लगआ मानि जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Slow. Nay logoफोर बेनो आं बिहरनाया पार्सेलाहाय नायदो लोगोफोर आं बेखौ बेखेवनोसै दानिया बोरैबा मोनसे नुखादों गिलुबालुसो हर जाबाय नालाय मोनानि नालाय न' सिङाव बानायदों नालाय आं दायो रुमावहाय माने लाइटआ फ्लोम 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 जाबाय थायो खम दामि लाइट नालाय मानो बिदि जायो मिथिया थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आं बेखौ आनबक्सिं खालामनोसै ना मा बुङो लोगोफोर नायलांबाय थादो आंजों लोगोसे माथिंबा हाजेनगोन जादों माबा बोरैबा नायलाय बोरैबा मोनसे गिथावथावसो नुलांबाय Durani dun. Hati mau bikin ini hazen genzade. Apa? Naik ni ba? Naik ni ba? Kau ilai. Dinai zafung bayang ni sima. Rai nabe matang siwang. Habis tu lepas tu, masa saya garam ni. Tema apa tu? Ni ba? Tema apa tu? Sekarang ni. Để lại lại ăn bảo là đi có phải này yêu yêu ấy chinh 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 yêu sự đinh đinh mình không sai của mình sai của nó ra được nhiều mà sao cái gì nè đẹp nè đẹp thế vậy udah kayak seperti namanya mana ya bảo này kayak không phải nè vậy nè sếp đừng na mình sang sếp đừng chỉ là được wow mà lấy tiền mà Desain này là gì vậy ba muốn làm gì? Mà bây giờ hết, rồi mau vào đây, cứ được sai sẵn wow, mắt sáng mà. Mà thì không cần open cái này. Riêng cái thứ ba là vậy đó, tôi mau lại đằng kia. Wow, được. Đây cái bakal dengar nah. Ini kan mana nih hagan? Udah kasih dimana? Ayah. Aku pun kan dah. Mari kulim lagi. Ang gidir jang sana macam sasa. Para gidir mama macam. Ang gidir kat sana mana? Para gidir mama macam. Makanan hamzah macam. Ya? Bililis macam. Lai dan kira aku senang ni. Bapa menir musik aku senang ni pasal. Up, down, on, off, RGB. Ang gue udah stang sana. Tuh salah. Gidir nali bane banget, naya sih. Sis. Noi sudah kanda. Ang pon terus ni gidir kes. Oh kalau sudah nai gue. Nanti sih. Gue udah kenal baik sih. Mah di barang dia. Mati bilai. Kau lihat nanti kayak itu. Ada nggak ada deh. Iyo có giật iyo thế nào hay vì sao học gì oh anda yêu thằng này lại mati sih kan logoफोर आङो माने इखिनिखौ बानायनो रोंबाय आरोना ओमफ्राय नैबेखौ बानायनो रोङाखै आरो बेखौ बोरै होयो रोङाखै आरोना आङो रावबो हौवासा मानसिबो गैयाना देखायना होनोबो थेवबो आङो बेखौ नेटाव नायनानैहाय बानायनोसै र' लोगोफोर नोंसोरनो दसेनि उनाव आं दिन्थिगासिनो जाबाय नै लोगोफोर
भिडिअ नायनानै बानायबाय आङो नेटाव नायनानैहाय जाबाय रोंबाय आरोना बेनोसै आरो गोजौ खालामबावनो हायो थेवबो आंनि थाखाय बेसिनो काफि आरोना आं बारा गोजौ नङाना जासिगोन आरो बेनो जाबाय लोगोफोरनि माने आंथ' बारा गोजौ नंखाया नालाय बेखिनियानो काफि आरो आंनि थाखाय एबार बानायनोसै पेसे गोदोना फुंलें खानाय बालें लिनानै बानायनोसै एबार लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो आंनि रिं लाइटखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर आङो बानायबाय आरोना माने रोङाखैमोन ओमफ्राय नेटाव नायनानै इउटुबाव नायनानैहाय बानायबाय रोंबाय जाबाय ना मा होनो लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन हेलौ आरो मोनसे खोथा जानाय भिडिअ नुनो हागौ एबार रिं लाइटखौ लानानै जागोन आंबो बै माबाफोरनि बायदि मा होनोमोनलाय चाइनिसफोराबो जायोना चिकेन ललिपप चिकेन कारि पप कारि बिदि जालायोना पप ना